बे समाव बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर' बिथाङा खौसेथिखौ लानानै गोख्रों बाथ्रा बुंनायखौ नुनो मोन्दों। बिटिआरनि गाहाय खुंगिरि प्रमद बर' बिथाङा खौसेथिखौ लानानै बाथ्रा बुंनायखौ नुनो मोन्दों। दे सिगांनि सानाव जेब्ला हाग्रामा महिलारि बिथाङा जेब्ला बिटिसिनि खुंथाय गोहोआव दंमोन, बै समाव पिसिडिआर बिमुंजों एबा पिसिडिआरआ बै समाव मोन 7टा बियाबाव देरहासार जानो हादोंमोन आरो बर' हारिनि थामोनथा आरो रैखाथिनि थाखाय बै समावनो खावलायदोंमोन जे पिसिडिआर आरो बिपिएफ जथायै बे समाव बिसायख'थि गेलेनोसै 50-50 रानलायनानै बे समाव बिसायख'थि गेलेनोसै होननानै बै समाव बाथ्रा बुंथिदोंमोन। नाथाय बै समाव हाग्रामा महिलारि बिथाङा बुंथिदोंमोन जे नोंथांमोननियाव मोन 7टा देरहासारनो हादों एबा 7 जन देरहानो हादों आरो बे 7 जनखौनो नोंथांमोना ला आरो बाकिखौ जोङो बा गुबुन बियाबाव एबा आद्रा थानायखौ जों लागोन होननानै बाथ्रा बुंदोंमोन होननानै बुंथिदों बिथां बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा बिथां प्रमद बर' बिथाङा। आरो आथिखालाव बिथाङा माबोरैहाय 50-50 बिसायख'थि एबा रानलायनानै सिट शेयारिं खालामनानै बिसायख'थि गेलेनो बिथाङा बाथ्रा बुंबाय दं। बिथाङा माबोरैहाय बेफोरबायदि बाथ्रा बुंगासिनो दं, मानोना बे समाव बिथांमोननि आखायाव 7 एमसिएलए दङ। अब्ला 7खौ माबोरैहाय बिथांमोना 50-50 बाथ्रा बुंनो हागौ? बै समावनो बिथांमोना जिहते बै समाव बर' हारिनि स्वार्थखौ लानानै एबा बर' हारिनि थामोनथा रैखाथिखौ नोजोर बोनानै खौसेथिनि बाथ्राखौ बुंदोंमोन। नाथाय आथिखालाव बिथाङा 50-50 माबोरैहाय बुंनो हाखो होननानै बाथ्रा बुंथिदों बिथां बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर' बिथाङा। বাস্তৱত কৰিবলৈ বহুত কঠিন। তেখেতক আগতে আমি কৈছিলো, যেতিয়া তেখেতে পাৱাৰত আছিলে, তেতিয়া বিপিএফে কৈছিলে যে 50-50 খেলিম। এতিয়া তেখেতে কৈছিলে যে 7জন পিচিডিআৰৰ এই সময়ত এমচিএলএ আছে, আপোনালোকে 7জন লগ বুলি পায়। চ' আজি তেখেতৰতো 10জন আছে, 50-50 ক'ৰ পৰা আহিল? চ' এই কথাবিলাক এনে ক'বলৈ ভাল, শুনিবলৈ ভাল। বাস্তৱত কাৰোবাৰ যদি ইচ্ছা আছে, ইণ্টাৰেষ্ট আছে, টেবলত বহি आलोचना কৰিব পাৰে। आरो बिटिआरनि गाहाय खुंगिरि प्रमद बर' बिथाङा बुंथिबावदों जे बे समाव बाथ्राखौ बुंनो थाखाय जोबोदनो सहज, जोबोदनो गोरलै बाथ्राखौ बुंनो हायो। नाथाय बे समाव जुदि गमामायैनो खौसेथिखौ हास्थायदोंब्ला बर' हारिनि थामोनथा रैखाथिनि थाखाय आरो दुलाराय बर' फरायसा आफादनि जाखिनि खावलायनाय एबा बर' हारिनि गोबां दैदेनगिरिजों लोगोसे बर' हारिया लुबैनाय, बे लुबैनाय बायदि बिथाङा बिपिएफ आरो इउपिपिएल जों खौसेथि जुदि हास्थायदोंब्ला बिथाङा फैनानै टेबोलाव जिरायथों आरो रायज्लायथों जे गासैखौबो मोनसे सावरायलायनायनि गेजेरजों जानो हायो, सावरायलायनायनि गेजेरजों समाधान जानो हायो। जों सुबुं माहारिसा आरो बर' हारिनि मोनसे राजखान्थियारि हान्जा जे मोनसे हारिनि जेंनाखौ मानि थाखाय सुस्रांनो हाया? मोननै हादरनि गेजेराव मोनसे गिदिरथार दावहा, बे दावहाखौनो रायज्लायलायनायनि गेजेरजों समाधान खालामनो हायो। नाथाय बे समाव हारिनि मोनसे जेंना एबा रैखाथिनि थाखाय मोनसे जेंना, बे जेंनाखौ मानि थाखाय सुस्रांनो हाया होननानै बाथ्रा बुंथिदों बिथां बिटिआरनि गाहाय खुंगिरि प्रमद बर' बिथाङा। बे समाव बिथांखौ खावलायदों, हाग्रामा महिलारि बिथांखौ खुगाजोंल' बुंनानै मा जानो, बे समाव सावरायनायनि थाखाय ओंखारबोनांगोन आरो बे समाव सैथोजों ओंखारबोनांगोन। मोनसे टेबोलाव फैनानै जिरायफै आरो जों रायज्लायनानै सुस्रांनो थाखाय बा जेंनाखौ सुस्रांनो थाखाय जों दं होननानै बाथ्रा बुंथिदों बिथां बिटिआरनि गाहाय खुंगिरि प्रमद बर' बिथाङा। आरो बिथाङा बिदिन्थि होदों जे मोनसे हारिनि जे जेंना, बे जेंनाखौ रायज्लायनानै समाधान खालामनो हायि मोनसे थासारियाव गैया। मानोना मोननै हादरनि गेजेरावनो जोबोद मोनसे दावहा जायो। बे दावहाखौनो मोननै हादरनि दावहाखौनो रायज्लायनानै सुस्रांनो हायोब्ला बे जेंनाखौ बा जोंनि हारिनि जेंनाखौ मानि थाखाय सुस्रांनो हाया होननानै बाथ्रा बुंथिदों बिथां बिटिआरनि खुंगिरि प्रमद बर' बिथाङा। এইবিলাক কথা মানুহৰ আগত ক'বলৈ ভাল, বাস্তৱত কৰিবলৈ বহুত কঠিন। তেখেতক আগতে আমি কৈছিলো, যেতিয়া তেখেতে পাৱাৰত আছিলে, তেতিয়া বিপিএফে কৈছিলে যে 50-50 খেলিম। এতিয়া তেখেতে কৈছিলে যে 7জন পিচিডিআৰৰ এই সময়ত এমচিএলএ আছে, আপোনালোকে 7জন লগ বুলি পেলাই। চ' আজি তেখেতৰতো 10জন আছে, 50-50 ক'ৰ পৰা আহিল? চ' এই কথাবিলাক এনে ক'বলৈ ভাল, শুনিবলৈ ভাল। বাস্তৱত কাৰোবাৰ যদি ইচ্ছা আছে, ইণ্টাৰেষ্ট আছে, টেবলত বহি আলোচনা কৰিব পাৰে। এৰা ধৰা কৰি আলোচনা কৰি মীমাংসা নোহোৱাৰতো কোনো কথা নাই।
দুটা দেশৰ যুদ্ধই মানে মীমাংসা হয় গতিকে এটা জনগোষ্ঠীৰ ভিতৰত বা এটা অঞ্চলত কিবা এটা সমস্যা মীমাংসা কৰিব নোৱাৰা একো কথা নাই কিন্তু সিনচিয়াৰিটি লাগিব আমি আপোনাৰ আৰু মোৰ কাৰণে ৰাজনীতি কৰা নাই আপোনাৰ কাৰণে মোৰ কাৰণে ৰাজনীতি কৰিলেতো আৰু এইটো কথা নহয় কিন্তু আমি কৰিছো ৩৫ লাখ জনসাধাৰণৰ কাৰণে গতিকে এই কথাটো ইমান মানে বাচ্চাৰ নিচিনা আমি কৰি থাকিলে নহ'ব নহয় এইবিলাক কথা মানুহৰ আগত ক'বলৈ ভাল বাস্তৱত কৰিবলৈ বহুত কঠিন তেখেতক আগতে আমি কৈছিলোঁ যেতিয়া তেখেতে পাৱাৰত আছিলে তেতিয়া BPPয়ে কৈছিলে যে 50-50 খেলিম এতিয়া তেখেতে কৈছিলে যে 7জন Pcdrৰ এই সময়ত MCLA আছে আপোনালোকে 7জন লগ বুলি পেলাই চ' আজি তেখেতৰতো 10জন আছে 50-50 ক'ৰ পৰা আহিল চ' এই কথাবিলাক এনে ক'বলৈ ভাল শুনিবলৈ ভাল বাস্তৱত কাৰোবাৰ যদি ইচ্ছা আছে ইণ্টাৰেষ্ট আছে টেবুলত বহি আলোচনা কৰিব পাৰে এৰা ধৰা কৰি আলোচনা কৰি মীমাংসা নোহোৱাৰতো কোনো কথা নাই দুটা দেশৰ যুদ্ধই মানে মীমাংসা হয় গতিকে এটা জনগোষ্ঠীৰ ভিতৰত বা এটা অঞ্চলত কিবা এটা সমস্যা মীমাংসা কৰিব নোৱাৰা একো কথা নাই কিন্তু সিনচিয়াৰিটি লাগিব আমি আপোনাৰ আৰু মোৰ কাৰণে ৰাজনীতি কৰা নাই আপোনাৰ কাৰণে মোৰ কাৰণে ৰাজনীতি কৰিলেতো আৰু এইটো কথা নহয় কিন্তু আমি কৰিছো ৩৫ লাখ জনসাধাৰণৰ কাৰণে গতিকে এই কথাটো ইমান মানে বাচ্চাৰ নিচিনা আমি কৰি থাকিলে নহ'ব নহয়